Jangan kerja. Nona ku gamsa kan henbai, gamsa ku nak nasi apa? Khulumbai, nongthamonखौ आंनि माइनाव खाख्लारि चेनेलाव फिन बरायबाय थ' जोंहा दिनै नैथि मंगलबार ओंखायनो आं दिनै गामियाव थांनो ओंखारदों जोंहा दिनै गोथार बाथौ सान ओंखायनो थानसालियाव थांनो जोंहा गामि थानसालियाव फिरफिला बिरहोगोन बाथौनि ओंखायनो आं दायो थांनो ओंखारबाय जोंहा बाबाया 7टासोआवनो थांबाय आइबो फैगोन आरो ओरै न'आ नैसो ओंखारना दंखायो आरो आइबो थांबाय बाजै गिदिराबो फैगासिनो लोगोसे केमेरा हमगासिनो लोगो आंनि बिनानावाहाय ओमफ्राय थ' लोगोफोर नोंथांमोना आंजों लोगोसे दिनै जोंनि गामिसिम थांफादो जोंनि फिरफिला बिरहोनायखौ नायदो बाथौ बावनायखौ नायदो ओरै जोंहा बिनानावा ada जोंहा गान दामग्रा गामिनि आबौमोन आमाइमोन बिबार प्रसादनि थाखाय रेडि खालामगासिनो दायो नै आबौआ कालार लागायनो नागिरबाय लिरनायाव बिथिं कालार खालामगासिनो दायो नै आबौआ कालार लागायनाय स्टार्ट खालामसिगोन नायबाय थादो लोगोफोरा एसे ओरै जोंहा गामिनि गावबुरा आबौ बिथाङानो साखि सावदों आरो दायो फिरफिलाखौबो बिरहोगोन
আসাৰাম স্বৰ্গীয়াৰী তেখেতে এই জংগল ভাঙাৰ পৰা তেখেতে হেৰি কৰিছিলে आबौआ जोंनो बेखौ खोन्थागासिनो जे जों थानाय गामियाव सिगां जाय हादान जाफैग्रोनाय जाय हाग्रा दानस्रांफैग्रोनाय बिथांमोनहानि जे आत्माया सान्ति मोनथों बेनि थाखाय दा गोथैसिखौ बावसिगोन बेखिनि समाव आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों जे नै थानसालिया जोंना बेनो जाफुंथ'वाखै नोंथांमोना सानगासिनो जानांगौ दिनै नैथि मंगलबार मानो बाथौ थानसालि देखायाखै दासिमबो गणेश बाबाखौसो खुलुमदों जि समनिफ्राय जोंनि गामिया धोरोम सिबिबोदों गणेशखौनो जोंनि गामियाव सिबिबोदों ओंखायनो जोंनि गामियाव बेखौ जोंहा नागार हाया आरो जेराव बाथौ गायो बेखौ लुफुंनो हायाखै दाबो ओंखायनो जोंहा दायो बाथौ थान गैथ'आ फैनानै दायो नै मोनाबिलि जाफैबायानो ओमफ्राय जोंहा आदाया बाथौ थानाव ओरैबायदि लाइट होबाय ओरैबायदि समायना नुखाबाय बिबारफोरजों ओमफ्राय जोंहा लामायावबो साखि सावगोन दायो जरासे
नै जों दायो फैलायबाय थानसालियाव मोनाबिलियावबो जोंहा आर'ज लादों थानसालियावहाय जों फैबाय साखि सावबाय आरो आर'ज होगासिनो कम्बल जोमना फैलायबाय बेहा नै बेहाबो आबोनो मा जादों बेयाव मा जादों नङा इयाव मा जादों दायो आङो न'आव फैबाय जोंहा मन्दिराव आर'जखौ खनगासिनो दोंथामबा दोंबासो खननानै हगारगोन होनदों बेबायदि जोंना बोसोराव फालिनाया 5 बोसोरसो जाबाय खोमा ओमफ्राय आङो बोसोरसेबो बेबायदि गामियाव गैफेरामोन माने मोनसे गामियाव थाङोमोन आरो जोंखौ मोसानायफोरनो लेङोमोन नालाय ओंखायनो देग्लाय बोसोरसे आं बेबायदि मोन्दों गोसोखौ जोबोर गोजोननाय मोन्दों ओरैबायदि मोन्दों जेनेबा मायाव फैखो आं नांलायदों सहैनानै आरो ओंखायनो ओरैनोथ' जोंनि नैथि मंगलबाराव जोंनि बाथौ धोरोमनिफोरा गासैबो बे नैथि मंगलबारखौ फालिखायो अब्लाबो आं जोंनि गामिनिफ्राय एसे दिन्थिनो नाजाबाय नोंथांमोना माबायदि मोनखो जोंनि सिबिनाय नोंथांमोननो आं देखायबाय नोंथांमोना आंनो कमेन्टआव फोरमायदो माबायदि मोनखो भिडिअखौ आरो गोदानफ्रा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो आरो कमेन्टआव फोरमायदो बिदिब्ला दिनै भिडिअआ एसेनोसै जोबथायाव गासैनिसिमबो नैथि मंगलबारनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय ओमफ्राय दिनै भिडिअआ एसेनोसै Good night.